मेगन जिहां जिहां मा नायबाय थाखो? आं फंसे बाथ्रासो सोंनो सानदों। नोंथाङा हाबा जानो नागिरनानै माबायदि मोनदों? नोम्फा मोनदों होन नों? नोम्फाखौथ' उनाव जाबाय थागोन दे। दा नों खिन्थाग्रोलाय माबायदि मोनदों हाबा जानो नागिरनानै? आइ सन्थला सोबबागानि सोबानानै दा नै बिमा बिफानि हाबा मोनजाहोफिनलायनां मिथिबाय? वाह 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 जरासे दाउ मैनाया दानो हौवा हिनजाव बायदि नांलायगोरखाबाय माथोलै। दे हाबानि उनाव मा खालामो खालामलायबाय था। नांलायलायोना बुलायलायोना जोथारलायोना सौलायलायबाय था। दा हौवा गोदान हिनजाव गोदान सानैबो रेडि जादो। जौआलाय बोरो? जौ लोंबासो हौवा गोदान जागोनलै आं। जौ मोनलोङाबा हौवा गोदान जाया आं। मोदैयानो बुरजाथार नामालै बेनालाय इसेयावनो गाबबाय थायो। हा मानो रोगाबदों हांग्रिमोनदि? नुवाखै आंनि हौवा गोदान जागोन बुदा माथो जौ फाग्ला गोजासो। देख बेनिखायनो हिनजाव मानसिफोरजों लोब्बा लाखियालै आङो। जौ लोंनो मोना, जौ गारनांगौ, थांखु जानो मोना, सादा जानो मोना। बेफोरसो आंनि जिउ बिखा बिख्लो आरो बेखौनो आंनि बिखा बिख्लोनिफ्राय गोजान खालामनो नागिरो। आं ओंखायनो हाबा जानो गोसो गैयामोनलै। बेफोर जेबो नङा। दालाय हाबा जायै सिगाङावलाय बयबो बिदिनो जाखायोब्रा। हाबा जाखांनानै बयबो मोजां जाखायो। नङा होमबा? ब्र फैथ'लाय नांगौ जादों आंनो नोंखौ। आरो थांगौ दे नोंसोर सानैबो रेडि जादों मिथिबाय? जौआ लाबोग्रोलै नङाबा हाबा जाथारलां। देलै दे लाबोगौ दानो दैनि जायगायाव जौजोंसो थुखैफैगोनलां। सन्थला हाबा जामारथारनोसै नामा नोंलाय? खेबसेबो हाबा जाफेरना नायाखैलै। बेनिखायनो हाबा जानायनायनोसै नामा? बिदिनो जौबो होगोन होननायखाय हाबा जानोसै आरो। आच्छा नोंनो जौ नांमारगौ ना? औब्रा आंनो नांगौ, दानो नांथारगौ आंनो। जुमायखौनो थिगसे लोंहोनांसिगोनलै नङाबा जानाय नङा। बिदि अमा राजानि जायगायाव बे हौवा गोदान जानांगौबा दा हांग्रिमोनदिनि लाइफआसो बरबाद जागारगारगोन नङा। इथिंजे जौ फाग्लाथार बे सन्थलायाबो जौल' नागिरबाय थायो। मा जागोनलै जाम्बाबानो थगायजालायबाय अमा राजाजों। जानाय नङालै बेजों। नै खोनासं, नोङो दा बमब्रमा अमा राजा मोनफैबाथाय जौ बिबानो जाबाय। बिसोर नोंनो जौ होआबो जानो हागौ। हाबा खालामगौबाथाय नोंखौ हाबा जाखांहोबाथाय जौबो होआ जानो हागौ ना। जिबायदि सैथान अमा राजाया, बेनिखायनो जौखौ दाबिग्रोखा मिथिबाय? आंबो नोंनो होफैखोमागोन। आसोल खर' गुदुं सन्थलाया माथो जौ बिगासिनो दङ, मा खालामनो? बे गल' गथ' जाम्बा गथ'नो दानो जौ होयो नामाब्रा? हाबा जाखांबा होगोन, दानो जौ होगोन। अबस्था गैयैसो जागोन। माबा गानजेन मान बायनाय लेवार मान बायनाय बायदि जालाजोबगोन। होआ दानो। आइया दाबो रेडि जायाखै अमा राजा। गामिनि मानसिफ्रा फैहोलांबायानो। दे माबार रेडि जाद'। र'लै आफा र', मा एसे हाखु दाखुब्रा। गावहानो हाबा जाखांनानै माबायदि मस्ला मोनदों आरो बे मस्लाखौनो आंखौ जाहोबावनो लुगैदोंलै आफायाबो। माथो खालामबावनोब्रा फिसा खाफालनि लिरनाय सोर मिथिनो। बेनिखायनो खाफालखौ सोलायनो नागिरदों आं दिनै। सोलायनो खाफालनि लिरनाय ना, जि लिरनाय जायो बेसो जायो खाफालाव होननानै बुङोना। दिनै आं खाफालखौनो सोलायगोन आं। खाफालखौलाय माबोरै सोलायोलै? बे अमा राजानि निन्जा टेकनिक ब्रा आफा, उनाव नायबाय था। आयोलै अमा राजाजोंखि। दे गामिनि मानसिफ्रा फैहोलांबायानो। माबार रेडि जा। नै बे अमा राजाखौ एथबां इजि नङालै बाला गुदुङाव गाब्र होनांगौआ। अमा राजायाथ' हाबा जासिगोन, मा खालामगोन नों दा? अमा राजाखौ खेबसे लोगो मोननानै सोंगोन आंखौ मानो गारखो होननानै। खाथें अमा राजायाथ' नोंखौसो गोसोथोयोमोन, माबोरै हाबा जानो नागिरखो दे बेलाय? आं बे अमा राजाखौ थिगसे सोबबानोसो गालांगोन आङो। सोबबानो मोनागौ माने थाङा आंखौ गारनानै हाबा जादों बियो होनखो? नोङो आंनि अमा राजाखौ सोबबानो ओंखारदों? आंनि गोसो आं जि खालामो। नोंलाय सोर? आंखौ सिनायाखै नोङो बे दाउस्रि देलायखौ, अमा राजानि गार्लफ्रेन्डखौ? अमा राजानि गार्लफ्रेन्डा नों नङा माथो, आंसो। सिलायथि साला नालायथि थाथिखि मा खोथा बुंदों नोङो? अमा राजा नोंनि मालानिफ्राय बयफ्रेन्ड जाया? खोथायाबा अमा राजानाव सोंनो हाया नामा? आरो आंखौसो नालायथि थाथिखि होनदों। नोंलाय सोर? नोंखौबो आं दानो माबा मोनसे बुंगोन आं मिथिबाय? देलाय बुंलाय। सोबबानानै नोंनि बे गोमो खानायखौ फुजोबना होआबा आङो? आंबो
आंबो नोंनि खर'आव लानाय बिबारखौ बुखुजोबना होआबा आंनि नामाबो खाथें नङा दे फै नांनोबा औ नांगोन फै ओइ सनाफोर दल' थाथ' नांलायना अमाराजा हाब नोंसोरलाय मानो नांलायबाय थाखो जाम्बिफोरबायदि हामालै होमबालाय नोंहालाय मानोथो हाबा जानो नागिरदों आंखौ गारनानै आरो आंखौबोथ' नों खोथा होदोंमोन ओमफ्राय आंखौबो मानो गारनो नागिरखो नोंलाय रलै जाम्बिफोर आं उनाव बुजायसिगोन नोंसोरो दसे जिरायनानै थाथ' खना फारसे मिथिबाय उनाव आङो लोगो हमनानै एक्सप्लेन खालामगोन गड प्रमिस दे खाथियाव सासे दावस्रि देलाय फैलाय आं खाथियाव माबा मोनसे खोन्थाखोमानो आंबो खोनासंगोन अमाराजा ओइ खोनासंनाङा नोंनोबो माबा मोनसे खोन्थागोन आं फैलाय दावस्रि देलाय फै खाथियाव ए मा खोथा बुंदो अमाराजा ओइ जाम्बि दावस्रि देलाय आं बे हाबाखौ लाया मिथिबाय आं दाहाय सिरि खारखोमा लांगोन मिथिबाय आंनि जायगायाव बेलेग हौवा गोदानखौसो दोननो नागिरदों नों रावबो खोन्थानाङा दे आं नोंनोल' खोन्थादों मिथिबाय ओमफ्राय दा आं खाथेंनोबो बेलेग खोथासो खोन्थागोन आं नोंनो खोन्थानाय खोथाखौ खोन्थाया आङो नों दा खाथेंनो खोन्थानाङा दे so sweet अमाराजा I love you दे लाभ साब उनाव जाबाय थागोन दा नों थांदों मिथिबाय आं दा खायदा बोराय नागिरनानै नोंनि खाथिसिम थांगासिनो के अमाराजा थुदो लोगो थांनोसै अमाराजा दावस्रि देलायनो मा होनना खिन्थागोन नों ओइ मानसिया एसे खर' गाज्रिलै ओंखायनो आं एसे बुजायनानै हरबाय नङाबा हाबायाव दा दावराव खालामगोन ना एक्चुवेलि आं मोनसे प्लानिंसो बानायगासिनो दंमोन आं रावबो खोन्थायाखै आरो ना मा प्लानिं खालामदों प्लानिं माने आं बे हाबाखौ जायाथ' आं दायो बे हाबानिफ्राय खारखोमा लांगोन बेनिफ्राय नोंनि खाथियाव थांगोन दे नों नेबाय थाबानो जाबाय बे रावबो खोन्थानो दे आं बे मा प्लानखौ दावस्रि देलायनोबो खोन्थायाखै बेनोबो आं बेलेग काहानिसो खोन्थानानै हगार हरबाय आङो नोंखौ आं बिराद मोजां मोनो नालाय नोङो सैथो खोथाखौ खोन्थाबाय आं मिथिबाय दा थांदो दे सना अमाराजा you are so sweet दा जाम्बि हामालै पाब्लिक नुयो मानसिफोर नुयो जेबो नङा दे बाय बाय अमाराजा ए बाय ओइ अमाराजा साला थाम्फैफोर होखानायावसो बिजिना नोङो ओलै दार मास्टि सानैबो नुजाफैबाय बिराद दावस्रि देलायबो खाथिंबो जारलासो जागोन नों बेखौनो जारलासो होनदों दा बेसेबा गिदिर जारलाया सिङाव जाना दंबावो नायलाय नोङो मा घटना घटिनानै दङ मा जालायखो आइब्रा सिङाव मा जानानै दङ इये मा जाखोलै बेनो जादों घटनाया जौ लोंनानै न'खै गोलनासो दङ माबायदि हौवा गोदान जाहोबावगोन बेखौलाय दालाय बेनिखायनो बुंदोंमोन आं बेनो जौ दाहो होननानै हाबानि उनावसो हो होननानै सोर होनायब्रा बेनो जौखौलाय नों नुवाखैबा सोर नुनांगौ जाखो नोंसो दंमोन दा रुमाव नुवाखै बेबा बहा लोंहैनाय आंनाव सोंबाय थानाङा आं दहायनो सोंखांबाय हांग्रि मोनदिया जेबोखौनो मिन्थियानो सोरबा होखो बेनो जौ दालाय मा जाबावनांगौ जाखो बमब्रु आं मा खालामबावनांगौ आं दानो हाबा जानो गोसो गैथ'वालै आंहा मानसिफोरजों लाइन मारिबावनांगौ जों मोनबैसोखौ इन्जय खालामबावनांगौलै बमब्र देना बमब्र अननानै नोंनो हाबा जादोब्रा साला सुमात साला नों हाखराव गोलैग्रा नोंखौ जों हाखरनिफ्राय बोखांबाय थाग्रा नामालै आरे लोगोआसो दुखुनि खामानियाव खोनासंनो बाबाय आं बे लोगोनि नामाव आंखौ ब्लेकमेल खालामनो हायानो साला गार्लफ्रेन्डखौबा सासेबो बुथुमनानै होआ गाव साब्रै साबा लायो दा आंखौ नांगौ जादों आं हाबा जाया माथो जा गावबागाव प्लिज ना बमब्र भाई माबा मोनसे आइडिया होदो ना खारखोमा लांदोब्रा हाबानिफ्राय औ ब्रा करेक्ट आयदाखौनो होमारबाय नारजि बुदाङा खारखोमाबा जागोनसै औ खारखोमानायानो बेस्ट खारखोमा लांदो हांग्रे मोन्दियाबो बासिगोन नोंबो बासिगोन आइ मोनसे खोथा नोंसोर सानैया दाखालि जेबो जालायासै दा बुंखाबाय जेबो जायाखै होननानै आरो सोंबाय थाबावोलै आयौ आंनि सायाव फोथायनाय गैथारा नामाब्रा ओइ साला फाफ्लिफोर नोंसोर आंनि सिगाङाव बेबायदि रायलायबाय थानो लाजिया नामा जेबो जाखायाखै होननानै बुंबाय दा थारमाने अमा राजानि आखलाव एसे दाउट थायोलै बेनिखायनो सोंनाय जाबाय आरो सरि आसोलफोर गलतिसो मिस्टेक थाब खालामो ना मायो खालामद माबार औथ' आरो दानो खारखोमायाबा दाहाय जारला जागोन ना दालाय बोरै खारखोमानांगौब्रा दाथ' मानसिफ्रा आंखौ नुगोन ना आंहा मोनसे बिराद मोजां आइडिया दङलै ना आंनो नोंनि आइडियाखौ लानाय माने गाब्रनाय ओइ खर' गुदुं खोनासंग्रो नोंखौथ' दा बेबायदि थांबाथाय गामिनि मानसिफ्रा बयबो हमखागोनलै खारखोमानो नागिरदों होननानै बेनिखायनो महर सोलायदो नोङो मिथिबाय दसे समनि थाखाय हिनजाव जादो नों साला गावा हिनजाव जानो मोजां मोनो नालाय आंखौबो हिनजाव खालामनो नागिरदों जायला गैसुयै लेथ्रा बाथ्रा आच्छा हिनजाव जानाया लेथ्राबा मानो हिनजावनि खिथु खारो नोंलाय इउ आर राइट बमब्रमाया थिगखौनो बुंदों अमा राजा बेनि अनगा आरो जेबो उफाय गैला थाब खालामदोसो र' आङो दख'नाफोर दङबा हाफांनो बिहरनि आं ओइ हाफां थाबनो अमा राजामोननि न'आव फैलाय दख'ना गांसे लाबोफा एक्सट्रा लाबोफा अमा
माथो गोसो थोथावथाव जानानै दङलै थाला अमा राजा हाखरखौ जावगोन जोंहा फबनानै दोननांगौ आरोना हो हाखराव गाब्रगोन जोंहा थिखांनांगौ नोंखौ आं लाजिबाय बारा जावनांला अमा राजा लाजिदोंनो दिनैसो फार्स्ट टाइम खोनाबाय आं बिनि लाजिनायखौ राजा ओइ अमा राजा दे ओंखारदो माबार आरो खैनायाबो दे बाहेरायाव थांदो अमा राजाया बाथरुमावसो दङ आदै आं लिंहैनि र' आच्छा बैलाय सोर जालायखो बैयो दख'ना गाननाया दखना गाननाया जोंनि लोगो ओमफ्राय नामा थास फाग्लि बा नामा देनजारथार माथो दे दा ओंखारबोजोबबानो जाबाय गासिबो मिथिबाय खैना गोदानखौ हौवा गोदानखौ लानानै दे जागोन